आबहावा साननि बिफां गायनो बिफां लाबोदों नै जोंहा माबानिफ्राय नार्सारिनिफ्राय फरेस्टनिफ्राय दिहुननानै लायदों। दा मा बिफां मोनबोखो बेखौ मिथिला र' मा बिफां मोनबोथाय नायनोसै आङो। मा बिफां मोनखो ओमफ्राय फना फैगासिनो दङ। मा बिफां मोनबोदों आगै आंनि बोराया नै जोंना? एप्लिकेसन होनायाव माबा गाम्बारिसो लिरदोंमोन ना? गाम्बारि गैयाथै गाम्बारिया मोजां गैया नार्सारियाव। ओमफ्राय उनाव मोनानो? उनाव मोनगोन। जोंहा RBGB आर्सारि क्लाबनि थ्रु जों बिदोंमोन 200 दाल गाम्बारि। ओमफ्राय दा बिफाङा गाम्बारिया मोजां गैयानो बेनिखायनो मानि नै जोंना खोन्थागासिनो दं थैरिंथार नै। ओमफ्राय आबहावा साननि नामाव जोंहा गायनो थाखाय बेखौ लाबोनाय जाबाय। मा बुस्थु? मा सिनारि फुल? ए फुलसो? आच्छा गासिबो दंजोबो आरो ना? आमलाइ। ओमफ्राय बे आयौ माथो बै बिलाइ गोलाव गोलावा मा बेलाय मा बिफां? थाइखा। ओमफ्राय जेबो गैला बेनिफ्राय? आपेल दङ? ए सफारि। खयस' दाल मोनबोदों? जलफि। ओइ जलफिखौ गायनांगौ आंहा जि गोथाव मोनो आसार खालामनो। निम। ओमफ्राय दस्रा बिफां गैलाबो आरो? नै लोगोफोर बेखिनियानो आरोखि नै। नोंथांमोनहाथ' सिनायखागोन जागोन ना? थिथासाबा बोरो? नै एसे बुरजा मोनबोदों मोनबोनाया फ्रियावनो लाबोदों दे लोगोफोर फरेस्ट अफिसनिफ्राय। नोंथांमोनहाबो नांगौबा। ए 150 थाखा लाबावदों? मानो 150 थाखा जेनेबा? साहा लोंनो लाखिदों। ओरैनोथ' फ्रियावनो हरो होननानै खोनादोंमोन। ओमफ्राय जों बुखुना हरनायनि थाखाय लाखिदोंनो। ओमफ्राय सोरनोबा नांगौबा नोंसोरबो एप्लिकेसन होनानै लायनो हायो आरो फरेस्ट अफिसाव। जोङो एप्लिकेसन होदों RBGB आर्सारि क्लाबनिफ्राय बिफां गायगोन होननानै एप्लिकेसन होनानै जों लायदों। ओमफ्राय 200 दाल बिदोंमोन जोङो गाम्बारि। ओमफ्राय गाम्बारिया मोजां गैया जाहैदों। ओंखायनो दा जेनेरेल बिफां लाबोबाय दा। दे होमबा लोगोफोर उनाव देखायसिगोन गायनानै नोंथांमोननो। मा नारें खमला? दा हाखौ गारजोबनानैसो गायनांगौ दे। हाखौ गुरै खालामजोबनांगौ मोजां जाजानो रोंबा। जोंना हासार दंखायो हाया। ओमफ्राय हासार होनाङा ओरैनो गायगोन। बे रोदाया नै? औ रोदाया अरजाया जौआ दे। हाखौ फिस्रिनानै गायनांगौ नङाबा बे माबा थाब रोदा सुफिना माबा। औ जाबाय दे गायदो। फांसे गाय फांनै गायबो जागोन दे। मानसि बुरजा जागोन भिडिअआ बारा गोलावद्राय जागोन नङा। नैबेखौ माला गायखानांगौ जि बुरजा दंबावो। हाया लस जायोना बिफाङा गायाबा। दे माने एसे थाब गाय जोंहा। हाया साइडआव साइडआव दोनदो। ओमफ्राय नङाबा थोआना हायानो थोआ मालायनिफ्रायसो लाजोबनांगौ जायो। भिडिअआ गोलावद्राय जागोन ओंखायनो आङो बांद्राय बुरजा लाला लोगोफोर। एसेल' लानोसै दे। सिदा गायनानै खेंख्रा जाबाय नोंना। मानसियानो खेंख्रासो नामासै गंफुरखौ। ओइ फिसौ दङ जबा दाख्लै नेसनेल मेडेल मोनबाय थाखुमाबाय थायो लाजियो गावखौनो गाव। लाजियोसो नोगोरनो मालाय। दे सुमि लाथाब गायद' नानि हाखौ एसे फिस्रि माबा हाखौ गारनांगौ। नोगोर लासै गायो सालाफ्रा आखायानो गुसुथार। आखाय गुसु लोखिमाजों हाया बिसोरो। दहायबो फांथाम गायखांबाय। लेसु कमला फांनै जाबाय। दे लोगोफोर आं गायथ'ला दे। आंना आखाया मोननानै दङ ओंखायनो।
हाखौ दांथ'ला डक्टरा माना खालामदोंना ओंखायनो गथ'फोरखौ गायहोजोबसै आं माबालाय माथो नों माबा थैल' सौग्रोनोसैल' लेवार जिराबनाव बायोथ' आंनाव बाबोआखै माथो गोरानासै दङ नोंनि गायनाया जायाखै नै बेनो दाखालिनि सेनेलाव मेडेल मोनबोनाया आन्ध्र प्रदेशआव बिफांखौ गायनो रोङाखै नै सिखाया गोरा गोरा मोजां हाखौ नारसिन माबाखौ हाखौ फैबा नालाय गलिना गायबावदो दे थाबनो हाखौ माबाखौ सुग्रोजोब आं मेगनावसो खमला सुखौ हाखौ सुगोनहाय ओरै जोंना दै बोहैदों न' सेरजोंनो दै बोहैदों जोङो नैबावनो प्रेक्टिस खालामो बे प्रेक्टिस बाउन्डारि जोंना माथावरिया बे माथावरियावसो गायो जोङो ओमफ्राय बे माथावरि बारना बै दुब्लियाव खालामो जों हनै मोसौ खाफैदों थालिरा गोलैगासिनो सामफ्रामबो दे अके दे थाब थाब गाय सुमिला माला कमप्लिट जानांगौ जा बुरजा दंबावो मोनानोसै लोगोफोर मोनानोसै जोंना जि दावराव जाबायना लोगोफोर भिडिअआ गाज्रि दामोन दे बे जबाया लिजिथार दे थाब थाब मोनाथारबाय जबा आयु जा बुरजा दंबावो हिमानि नंमारगौ बै आदैयाव आदै लोगो मा बिफां गायबावखो नानि सफारि जोंना लक्ष्मिया हाइस गायनायाव रावबो बिदि थाब थाब गायनो रोङा ओमफ्राय थाबखौनो गाया गोरानासो मेरला गायबायथ' बियो लक्ष्मीयाल' गायो एथ' मानसि दङ रावबो गाया आयु 10-15 जन दङ सफारिखौ बाहाय गायला नानि दस्रा साइडआव गायगोन बै साइडआव दालाङानो नै आं मानखानो हानाय नंला लोगोफोर गोजानावसो गयखौ फांसे लायनांसिगोन बैयाव एसेनिखौ नाजाबो बैयाव दं बेयाव गिदिर बेयाव गिदिर फांसे दंमोन एसे नायना लाबोदो एसे मथरखौ नायना लाबोदो फांसे लाबो मोनाद्रायबायलै एसे थाब गायदो बे हिमानिना मा जासै जाखो दा होगोन आं बिगुर लिसुखौनो हाया दस्रानिफ्राय लाना होनांगोन गामलायाव लानानै जि खस्थ' लाबाय बे फिसालाय फैदो आयै गोलैगोन खादां थाब फै मोजां फै हमथाबाय दे थाब फै आसै थाबाय दे आसै थाबाय जि खस्थ'लाय जोंहा दालां गैया मा बिफां गायबावखो बे मा गय माथो नालेंखर बायदि नुलायलाङो नङाना थगायनोसै आं मिथिखादों गय गायदों होननानै नोंखौ सोंफ्लाखादोंसै आं बावो ना मायो होननानै नालेंखरबो दं नालाय लोगोफोर ओंखायनो सोंफ्लादों बेनाव मा बिफां गायगोन होनजाबाय एसे सोनाबजों लाखा सोनाबजों लाथार नै सोनाब होनबा सोनाब औ सोनाब खोनादों दा एसे थाबसननाय ना एसे सोनाब लाबोनांगौ बे लक्ष्मिया दे बेखायनो ओरै थाब थाब मोनाथारसै लोगोफोर आंना भिडिअआ सानफ्रामबो लेट जाबाय थायोलै दिनैनिखौ गाबोनसो होनो मोनगोन बेबायदि एडिटिंआवनो रोङाना आं गोदानसो ओंखायनो एडिटिंआव लेट जाथारो आंना आरो गथ' गोरलैबो दंबावो आरो बिराद खामानि दं प्रेक्टिसबो खालामनांगौ ना ओंखायनो मा बखिबाय थादों बे हिमानिया दे थाब थाब गाय दे जा मोजां खालाय दे बिफाङा जा मोजां गाय दे बे थांथारनांगौ बे बिफाङा सिमा हा सिमायाव गायनांगौ खानायाबो जि साइस सिख्लाना आयु गावनांदां नांलाय मोखाङा सोरमोनथाय प्रेक्टिसावनो फैला बिसोरो अलसिया गोजा सानैबो गादा गोजा सिखा माबाग्रायासो नोगोद खस्थ' मोनोलै नै माबा हाग्रा दानग्राया बांसिन खस्थ' मोनो गायग्रानिफ्राय दानग्रा हाखर जावग्राया बेसोरा हौवाफ्रानो सासेल' फैयो प्रेक्टिसावनो दासान्दि अखा हागासिनो ना ओंखायनो रावबो प्रेक्टिसावनो फैया बे थाइगाखौ नोंसोर प्रेक्टिस टारगेट दोनग्राया बे खाथियाव गायना होदो बेरा सेराव बैथिं गायसै माबाखौ सफारि जाग्रा खाथि खाथियाव गायनांगौ मा बिफां बे सुमफ्राम सफारि गोलैदों साला दालाङा मोजां नङाना मा जाखो सासे हनै माबा देलायनोसो गिसिब सिबनो नागिरगासिनो दङ सोरबा गायदों सोरबा ओरैनो गसंलाबायनानै दं माला गायखांबावनांगौ बिसोरो मा बिफां गिदिरखौ गायनो थिनदोंमोन आङो मा साफायबाय एसे गायथार एकदम बेरा सेरथाराव बै माबाखौ मा बिफांथाय बे आं मिथियाहाय नामखौनो मिथिला आं बादामसो बे थिथासाब ना माखौबासो गायनो होनदोंमोनहाय बेहाय दे होलाबायदो मिथिलां
जोंनि एसेबां मोनो नामाรู้นะคุณนี่ครับआथिङा मोननानै दंना ओंखायनो गायाखै आं दे हा दांबाथाय बांसिन मोनगोन ओंखायनो डक्टरा माना खालामदोंना ओंखायनो गायासै आं बेसे बुरजा बुरजा गायखोथाय आंथ'